हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुगासिनो दङ दामानि हाई स्कुल सेक्सननि ससियेल साइन्स पार्टनिफ्राय नट्स होनाया जागासिनो दङ बेनिनो टेक्सचुयेल कुइसननि नट्स आरो बेजों लोगोसे एक्सट्रा माल्टिपल चइस टाइपनि नङाबा एमसिकिउ टाइपनि माखासे कुइसनफोर होनाय जादों अबजेक्टिभ टाइपनि कुइसनफोर होनाय जादों जायखौ चेप्टारनि गेजेरनिफ्राय दिहुननानै होयो दा बियो सोलिगासिनो दं दा बिनिनो क्लास 10नि नैबे भिडिअआव मोननो हानाय क्लास 9नि मोननो हानाय जागोन बे भिडिअ आरो क्लास 9नि हिस्ट्रि पार्टनि ससियेल साइन्सनि चेप्टार 2नि मोननाय जागोन बेवहाय गैयाबाबो मोर देन 80+ कुइसन आरो बेनि एन्सारफोरखौ दिहुनना होनाय जादों जेरै नोंथांमोना नुनो मोननाय जादों दा बेवहाय दा बे साबजेक्ट एबा बे चेप्टारनिल' नङा दा गुबुन गुबुन चेप्टारनि सिगाङावनो होखांबाय क्लास 10निबो मोनदों आरो क्लास 9नि आरो क्लास 6निफ्राय गोजौसिमनि क्लास लानाय आरो नट्स होनाया बेवहाय जाबाय थायो नोंथांमोनहा नुनो मोनगोन डिसक्रिपसनाव हाबबानो गासैखौबो मोनजोबगोन दा बेजों लोगोसे बेनि नैबे पिडिएफ फाइल नोंथांमोनहा नैबे दानि भिडिअनि नोंथांमोनहा मोनगोन डिसक्रिपसनाव लिंक बेजों थांनानै डाउनलड खालामनो हागोन आरो नङाबा अपेन खालामनानै स्क्रिनशट खालामना लानो हागोन आरो नङाबा नट खालामनानैबो लानो हानाय जागोन दा बेखौ मोनफा मोनफा फरायनानै होनाय जानाय नंला मानो होनबा गोबाव लागोन दा बेखौ नोंथांमोनहा मोनखागोन खेबसे लिंकआव हाबनानै नायबानो जाबाय होनबा नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे बिनि टेक्सचुयेल कुइसननि नट्सखौबो बेनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंनाव गोबां प्लेलिस्टफोर दङ डिसक्रिपसननि सिङाव हाबबा मोनगोन क्लास वाइज मेनसन खालामनाय दंखायो साबजेक्ट वाइज नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आदारवाइज गुबुन गुबुन भिडिअफोरबो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन ब्लग इडुकेसनेल गुबुन गुबुन रिलेटेड भिडिअफोर बेखौबो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन प्लेलिस्टनि लिंक मोनजोबगोन बेजों थानानै नायनो हानाय जागोन आरो जुदि उननि चेप्टारफोरखौ नांगौबा नोंथांमोनहा मोननो हागोन साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेलखौ अन खालामनानै ला नटिफिकेसन थांनायनि थाखाय नोंथांमोनहा नुगोन आपडेट खालामबाय थागोन लासैनो नोंथांमोनहा मोनजोबगोन एसेनोसै गोजोन्थों।